सहायनो हायै गरमनि गेजेराव गोसो सुग्लायनाय बार अखानि साग्लोबसारनाय। थारैनो मिथिंगानि दुंनायजों सुबुं माहारिया हालाय हाबाय जानानै आगोर मोनाखै। बे समाव मिथिंगा बिखायाव अखा। रायजोनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारिजों गोबां सुबुंनि खहा, आबादनि खहा जानायजों बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो दुंहाव बोथोरजों आगोर मोनाखै सुबुं माहारिया। बेबादि समावनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव अखा हानाया ओनसोल नाङैनो सुग्लायसार होदों। सहायस' हायै दुंहाव थासारिनि समाव अखा हानाया दसे समनि थाखायब्लाबो गासै सुबुंफोरनि मोखाङाव खुसिनि बाना लाबोदों। मा बुङो नोंथांमोना दिनैनि बोथोरखौ? नोंथांमोननि ओनसोलावबो दा अखा हादों नामा? फोरमायहर जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। सहायनो हायै गरमनि गेजेराव गोसो सुग्लायनाय बार अखानि साग्लोबसारनाय। थारैनो मिथिंगानि दुंनायजों सुबुं माहारिया हालाय हाबाय जानानै आगोर मोनाखै। बे समाव मिथिंगा बिखायाव अखा। रायजोनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारिजों गोबां सुबुंनि खहा, आबादनि खहा जानायजों बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो दुंहाव बोथोरजों आगोर मोनाखै सुबुं माहारिया। बेबादि समावनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव अखा हानाया ओनसोल नाङैनो सुग्लायसार होदों। सहायस' हायै दुंहाव थासारिनि समाव अखा हानाया दसे समनि थाखायब्लाबो गासै सुबुंफोरनि मोखाङाव खुसिनि बाना लाबोदों। मा बुङो नोंथांमोना दिनैनि बोथोरखौ? नोंथांमोननि ओनसोलावबो दा अखा हादों नामा? फोरमायहर जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। सहायनो हायै गरमनि गेजेराव गोसो सुग्लायनाय बार अखानि साग्लोबसारनाय। थारैनो मिथिंगानि दुंनायजों सुबुं माहारिया हालाय हाबाय जानानै आगोर मोनाखै। बे समाव मिथिंगा बिखायाव अखा। रायजोनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारिजों गोबां सुबुंनि खहा, आबादनि खहा जानायजों बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो दुंहाव बोथोरजों आगोर मोनाखै सुबुं माहारिया। बेबादि समावनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव अखा हानाया ओनसोल नाङैनो सुग्लायसार होदों। सहायस' हायै दुंहाव थासारिनि समाव अखा हानाया दसे समनि थाखायब्लाबो गासै सुबुंफोरनि मोखाङाव खुसिनि बाना लाबोदों। मा बुङो नोंथांमोना दिनैनि बोथोरखौ? नोंथांमोननि ओनसोलावबो दा अखा हादों नामा? फोरमायहर जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। सहायनो हायै गरमनि गेजेराव गोसो सुग्लायनाय बार अखानि साग्लोबसारनाय। थारैनो मिथिंगानि दुंनायजों सुबुं माहारिया हालाय हाबाय जानानै आगोर मोनाखै। बे समाव मिथिंगा बिखायाव अखा। रायजोनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारिजों गोबां सुबुंनि खहा, आबादनि खहा जानायजों बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो दुंहाव बोथोरजों आगोर मोनाखै सुबुं माहारिया। बेबादि समावनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव अखा हानाया ओनसोल नाङैनो सुग्लायसार होदों। सहायस' हायै दुंहाव थासारिनि समाव अखा हानाया दसे समनि थाखायब्लाबो गासै सुबुंफोरनि मोखाङाव खुसिनि बाना लाबोदों। मा बुङो नोंथांमोना दिनैनि बोथोरखौ? नोंथांमोननि ओनसोलावबो दा अखा हादों नामा? फोरमायहर जोंनि कमेन्ट सेक्सन।